मोनसे दुखुनांथाव खौरां आसामनि सानै लाइमोनफोरा नागालेन्डआव बेरायनो थांनायावनो जिउ खोमानाङो। बेरायनो थांनायावनो लामानि जाब्रबथाय जानायाव सानै लाइमोनफोरा जिउ खोमानाङो। हाजोनिफ्राय 200 फुट गोथौ हाखराव गलांदों आसामनि सानै लाइमोनफोरा। नंगौ, नागालेन्डनि साकियाव बे दुखुनांथाव लामानि जाब्रबथाया जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला नागालेन्डआव बेरायनो थांना जिउ खोमानांनाय सानै लाइमोना तिलक चन्द्र कमल बेजबरुवा फरायसालिमायाव सेथि बोसोरारि थाखोआव फरायोमोन। नागालेन्डआव जिउ गोमानाय सानै लाइमोना सासेया शिबसागर जिल्लानि जानजि गड़मुर ब्राह्मण गामिनि आकाश गवाला आरो गुबुन सासेया टिकामनि तामुलिसिगर साफुरी गामिनि दिपज्योति गगৈ होनना सिनायथि मोन्दों। आसामनि सानै लाइमोनफोरा गावसिनि लोगोफोरजों नागालेन्डआव स्कुटिजों बेरायनो थांदोंमोन। बे बेरायनो थांनायावनो लामानि जाब्रबथायजों सानैबो हाजोनिफ्राय 200 फुट गोथौ हाखराव स्कुटिजों गलाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोथौ हाखराव गलांनाय स्कुटिनि अनजिमायानो जादों AS04AB9974। हानजासे लोगोफोरजों बेरायनो थांनायावनो सानै लाइमोननि जोबथा जिउ जालाङो। नागालेन्ड पुलिसआ गोथै सहखौ बोखांनो हायो आरो टयक पुलिसजों सोमोन्दो लाखियो। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफी, इकनमिक्स, जिअ'ग्राफी, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव Experience and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।